बासिनानै माइरं बायदि सालिगोन माइगाब बायदि गोदि गोलाखौ गिलिद मारिगोन हे बासिनानै माइरं बायदि सालिगोन। हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायगोननानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो गान्द'ला राजा आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सिगांनि आपडेट भिडिअआव गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरगासिनो गान्द'ला राजा आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ माब्ला नुगोन होननानै। स' लोगोफोर सिगांनि मोननै आपडेट भिडिअआवनो आं नोंथांमोननो मोजाङै फोरमायनानै होखादोंमोन गान्द'ला राजा आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ जोङो 28 फेब्रुवारि खालार खालि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनसिगोन होननानै। स' लोगोफोर जानांगौ नोंथांमोना सिगांनि आपडेट भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायाखै जायनि थाखाय नोंथांमोना मिथिनो मोनाखै। स' लोगोफोर दायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै मिथिनो मोनबाय। दायो ससियेल मिडियायाव गोबाङै ट्रेन्डिङै सोलिनाय गान्द'ला राजा आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ जों माब्ला नुनो मोनगोन। स' लोगोफोर नोंथांमोना अब्लाबो आं खनसे फोरमायना होबावसै लोगोफोर गान्द'ला राजा आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ जोङो फैगौ 28 फेब्रुवारि खालार खालि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनसिगोन। स' लोगोफोर जाय नोंथांमोना गान्द'ला राजा आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जाना दं नोंथांमोना साननै नेना थाथ'बावदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआवनो जोङो थाजिम नार्जारी, ज्योतिका बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे रिया ब्रह्म बिथांमोनखौ गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। स' लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।